मोनसे गोजोनथाव खौरां कक्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2025-26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ आरो फैगौ जोबथा फेब्रुआरि दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 थाखोनि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। कक्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जी, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'ल'जी, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेंट केयार एबा एसिस्टेंट नार्सिं, BSS डिप्ल'मा इन एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'ल'जी रेडिय'ल'जीनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।